बियो आंनि बिसौ जायो। बियो 3 बोसोरनि सिगां जेबो गैयामोन। ओमफ्राय 3 बोसोरनि उनावहाय बियो सिगां गोदोनावहाय गांगोथि बायदि जाग्रोदों। ओमफ्राय बिनो एरनानै ओमफ्राय मा जामारदों सिगां प्लास्टार होदोंमोन। प्लास्टाराबो नाखाफिनो। ओमफ्राय नाखानानै बे जेबो जाथारले होननानै लवार आसामाव लांदों। लवार आसामाव सप्तासे दोनहैदों। ओमफ्राय बेमारखौ मोनाखै। बिनि उनावहाय आरो मा जामारदों होननानै बिजु डाक्टारनो दिन्थिबाय। बिजु डाक्टाराबो जेबो बेमारखौ मोनाखिसै। ओमफ्राय बिनि उनाव आरो स्वागतनाव लांबाय। स्वागतनावबो बेमारखौ मोनाखिसै। आगस्टिनाव लांबाय। आगस्टिनावबो मोनाखिसै। काजलगाव हस्पिटालाव लांबाय। काजलगावआवबो जेबो बेमारा मोनाखिसै। ओमफ्राय आरो सरकारनि बेंटलावहाय आरो दिन्थिहैबावबाय। बेवहाय मा बुंदों जाहैबाय केन्सार होनना बुंदों। ओमफ्राय केन्सारनि मुलि होबाय। बेवबो जेबो जायाखिसै। ओमफ्राय दानिया गायालिनि दारुवा होबाय। दारुवाबो जेबो जायाखिसै। 3 4 रजा हमबाय। बेबो जेबो खामानियानो जायाखिसै। ओमफ्राय जेबो जाथारबावले होननानै आमथिखा मस्ला डाक्टारनाव लांबाय। मस्ला डाक्टारा बुंहरबाय बेखौहाय सिलिगुरि लांदो। सिलिगुरि नङाला हामले होननानै बुंदों। ओमफ्राय दा मा राहाबाव जेबो गैले। फांग्रुं फांग्रा मोसौ दंमोन मोसौ फानबाय। हा दंमोन हा फानबाय। दा जेबो उफायानो गैया। दा बेनिहाय दानि सरकार गोदानावहाय एसे आसा थादों। अनसुंथाइ एसे हागोन नामा हरनोहाय होननानैहाय राहा गैयिनि थाखायहाय आं खावलायनाय थाबाय। बिनि उसुबिदाया माने थुखोगां मोनो। ओमफ्राय जानो हायानो। ओमफ्राय उथुमायनि नामाव सायो होनना बुंबाय थायो बे बिसौआ। माने गां मोनो जाहैदों थुखोनो। ओमफ्राय बिखा गाथिन थुखोजोबो। ओमफ्राय हरावहाय उन्दुनोनो हाया। आइखां बायखां जाब्रबबायो। ओमफ्राय दान्दिसे हामो बायदिबो जायो। ओमफ्राय हामखुथायाबो मुलि होलाबो जेबो खामानिया होआ। सिकित्सानि थाखायहाय दानि सरकार गोदानावहाय एसे मोनो खोमा होनना आसा खावलायनाय थाबाय आरो। रायजो राजाफोरा अननानै हरनो खोमा होननानै आसा खावलायनाय थाबाय। बियो आंनि बिसौ जायो। बियो 3 बोसोरनि सिगां जेबो गैयामोन। ओमफ्राय 3 बोसोरनि उनावहाय बियो सिगां गोदोनावहाय गांगोथि बायदि जाग्रोदों। ओमफ्राय बिनो एरनानै ओमफ्राय मा जामारदों सिगां प्लास्टार होदोंमोन। प्लास्टाराबो नाखाफिनो। ओमफ्राय नाखानानै बे जेबो जाथारले होननानै लवार आसामाव लांदों। लवार आसामाव सप्तासे दोनहैदों। ओमफ्राय बेमारखौ मोनाखै। बिनि उनावहाय आरो मा जामारदों होननानै बिजु डाक्टारनो दिन्थिबाय। बिजु डाक्टाराबो जेबो बेमारखौ मोनाखिसै। ओमफ्राय बिनि उनाव आरो स्वागतनाव लांबाय। स्वागतनावबो बेमारखौ मोनाखिसै। आगस्टिनाव लांबाय। आगस्टिनावबो मोनाखिसै। काजलगाव हस्पिटालाव लांबाय। काजलगावआवबो जेबो बेमारा मोनाखिसै। ओमफ्राय आरो सरकारनि बेंटलावहाय आरो दिन्थिहैबावबाय।